खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। 17 नं सुबाइजार बियाबाव सा 2570 मुलाम्फागिरिफोरनो चेक रानदों बिटिसि सरकारा। आसामनि केबिनेटआ सानसेयावनो अरुणोदय डिबिटिनि रेकर्डखौ गनायथि होयो। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां सासे सुबुंनिफ्राय 17 लाख नोगोद रां जब्द खालामदों। आसामाव गारिजों ड्राग्स मुलि जुमाय लांखोमानाया फेलें जादों। 7 हमजादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 10 मार्चआव आसामनि बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि मासि रानलायनायखौ थि खालामनो थांखि लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिटिसि सरकारा 17 नं सुबाइजार बियाबाव दिनै सा 2570 मुलाम्फागिरिफोरनो चेक रानदों। जायगानि एमसिएलए एबा बिटिसिनि इएम धीराज बरगयारिनि नुजाथिनायाव गाहाय आलासि महरै सावस्रि बिफाननि इएम देरहासार बसुमतारिया बुंथिदों दि थांनाय बिटिसि बिसायख'थिनि मोनबा बिसायख'थियारि समायखिरा मावथांखि बायदियै बिटिसिनि मोन 40 बियाबावनो मुलाम्फागिरिफोरनो फारियै मोन 820 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 15,000 राङै, सा 100 बैसोगोरा आरो बेंगुराफोरनो 10,000 राङै, सा 1250 आइबिएस मुलाम्फागिरिफोरनो 10,000 राङै आरो सा 400 लाइमोनफोरनो गावसुंथानि थाखाय साफायाव 2 लाख राङै गासै मोन 2570 मुलाम्फागिरिफोरनो चेक राननाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। बेनि अनगायैबो दिनै 4 सुबुंनो हानि पाट्टा होनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिजनी रेभिनिउ सार्कलनि सार्कल अफिसार दिबज्योति शर्मा, चिरां प्रजेक्ट डाइरेक्टर अरविन्द राभा, बिजनीनि बारग' एमएलए कमल कुमार ब्रह्म, रमिय' ब्रह्म, बिपिएफनि दैदेनगिरि सन्तला बसुमतारी, अरुण बसुमतारी, बारग' इएम बलराम ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफोरा बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आसाम केबिनेटआ बृहस्पतिबाराव अरुणोदय स्किमनि सिङाव मोनसे रेकर्ड डिबिटि होनायखौ फोसावदों। 10 मार्चनि फुंनि 11 बाजियाव 39.70 लाख मुलाम्फा मोनगिरिया 9,000 रांखौ मोननो हागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुम्मानि उनाव बुंदों दि केबिनेटआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलखौ फिसा बिथांखिफोरनि थाखाय गिबि टेन्डार बिखान्थिनि सायाव नोजोर होनो थिरांथा लादों। पिडब्लिउडि दै फुंखाफोर, दैबाना दबथायनाय एबा 10 कौटि रांनि गाहायाव दै जगायनायजों सोमोन्दो थानाय हाबाफोरनि थाखाय गिबि टेन्डार बिखान्थिखौ आफादफ्रा सामलायगोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। हिमन्तआ रोखा खालामबावदों जोबथा गोरोबलायनाया रायजो सरकारनावनो थाहैगोन आरो सिगांनि टेन्डारफोर हगारनायनि गोहोआ सोमोन्दो गोनां आफादफोरनाव थाहैगोन। बियो बिटिसि आरो गुबुन 6थि फारियाव थानाय ओनसोलफोराव सोरखारि बिथांखिफोरखौ बाहायनायाव गोबां गोख्रैथि होगोन। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बे थांखिखौ जोंनि गेजेराव होदोंमोन आरो केबिनेटआ बेखौ गनायथि होदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बृहस्पतिबारखालि धुबुरी गौरीपुराव सासे सुबुंनिफ्राय 17 लाख नोगोद रां जब्द खालामनाय जादों। नोगोद रांखौ धुबुरीनिफ्राय बङाइगावथिं लांनाय समाव पुलिसआ जब्द खालामनो हायो। पुलिस अपारेशननिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां बिबांनि रां लांनायनि सोमोन्दै जेबो बुंफोरनाय एबा थार डकुमेन्ट्स होनो हायैनि जाहोनाव बे सुबुंखौ सोंनाय फिननायनि थाखाय पुलिसआ जिम्मायाव लानाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसआ बे गावखौनो सासे बिजनेसमेन महरै सिनायथि होनाय सुबुंनि सिनायथिखौ फोसावाखै। गौरीपुर पुलिसआ जब्द खालामनाय रांखौ आरोबाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय इनकाम टेक्स बिफाननो गथायना होयो। बे नोगोद रांखौ AS 19M6533 नम्बरनि गंसे हन्डा गारियाव लांगासिनो दंमोन। दासान्दि बे सुबुं आरो गारिया पुलिसनि आवथायाव दं। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिस्तिबाराव बुंदों दि आसाम पुलिसआ मोननै गुबुन अपारेशननि समाव गारिफोराव दोनखोमानाय खथाफोरनिफ्राय गोबां बिबांनि सन्देह गोनां होबथाजानाय मुलिफोर आरो आयेन गैयै जौखौ जब्द खालामदोंमोन, जायनि थाखाय 7 सुबुंफोरखौ हमनाय जादों। पुलिसआ बागुरियाव गंसे गारिनिफ्राय 4 कौटि रांनि 80,000 याबा टेब्लेट जब्द खालामदों आरो जब्द खालामनायनि सोमोन्दो गोनां 2 सुबुंफोरखौ खानाय जादों। दिगरखालाव मोनसे गुबुन अपारेशनाव पुलिस हान्जाया मोनसे गारिनिफ्राय 819 लिटारनि आयेन गैयै भारतारि बानायनाय गुबुन हादोरारि जौ INFL नि 80 कार्टुनफोर जब्द खालामदों आरो सासे सुबुंखौ जिम्मायाव लानाय जादोंमोन। गिबि मन्थ्रिया आसाम पुलिस आरो अपारेशनाव थाफानाय जिल्ला खोन्दोफोरनि नाजानायखौ बाख्नायदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि मासि रानलायनायखौ थि खालामनो थाखाय 10 मार्चनि सम थि खालामदों। बे गोरोबथिनि थांखिया बिसायख'थिनि थियारिफोरखौ गोख्रों खालामनाय आरो जौगाहोनाय। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDA) नि सिङाव मासि रानलायनायखौ थि खालामनो थाखाय 10 मार्चखौ गोदान जोबथा सम थि खालामदों।
गुवाहाटीयाव मोनसे प्रेस कनफारेन्सआव बिबुंथि होनानै शर्माया बुंदों दि मोननै हानजाजों सावरायनाया दाबो सोलिगासिनो दं आरो थाबैनो जोबनायनि लामायाव। BPFजों जोंनि सावरायनाया सानसे एबा 2 साननि गेजेराव आबुं जागोन। बेयो जागोन AGPजों मार्चनि 9 निफ्राय 10 नि गेजेराव। जों मिजिंथियो दि अब्लासिम गासैबो जोबथारगोन आरो जों 10 मार्चसिम गोरोबलायनायखौ फोसावनो हागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।